नांगौ नांगौ आंनो नोंनो मानो मिथिखागोन फंफा फंनैल' जोङो एसे बिजिरनोसै दा मा आयदाया बोलोग्रा ख्रिस्टियान न'खर दाखांनाय जोंनि ख्रिस्टियान न'खरा बोलोग्रा जानांगौ स्ट्रं जानांगौ जोंनि न'खरफ्रा स्ट्रं जानांगौ दा स्ट्रं न'खर होनोबा न'खरा मा जों बेखौनो गोसोखांग्रोनांगौ न'खरा बबेनिफ्राय फैखो न'खरा जाहैबाय इसोरजों फसंनानै होजानाय न'खर जोंनि ख्रिस्टियान न'खरा इसोरजों फसंनानै होजानाय ख्रिस्टियान हाबा जेब्ला जाबाय ख्रिस्टियान हाबा जाबायब्ला बे ख्रिस्टियान न'खर जाबाय दाना बे ख्रिस्टियान हाबा बा न'खरा मोनसे सुक्तिनि गेजेरजों बुजा फरानि गेजेरजों मोनसे समायखिरानि गेजेरजों जोंनि बे ख्रिस्टियान हाबाया जानानै थाङो जे हाबाया अरायनि बे हाबाया ओंखायनो अरायनि दा जोङो नायनि माथाइनि 19नि 6आव बेबायदि लिरनाय दङ 5:6 बेनिखायनो मानसिया गावनि बिमा बिफाखौ नागारनानै गावनि बिहिजों नांथाबथों आरो बिसोर सानैजों सासे आरोबाव बिसोर सानै नंबावा नाथाय सासे बेनिखायनो इसोरनि जुलि खालामनायखौ मानसिया दाबोखाथों दिनैहाय जोंनि बे ख्रिस्टान न'खरा इसोरजों फसंनानै होनाय मोनसे प्रतिष्ठान अनुष्ठान बियो बेहाय सोर थायो हाबानि उनावहाय गथ' गथाय थायो बिमा बिफा थायो बेबायदि दा इसोरजों फसंनानै होजानाय बे ख्रिस्टान न'खरा जेरावहाय दा हाबानि उनाव दंसै फिसाफोर बिमा बिफा बिसोरो मोनसे इउनिटि मोनसे अनज्लायनायनि बान्दोआव थानांगौ खौसेथियाव थानांगौ बिमा बिफा फिसाफोर आरो बिबै बिबौ ज' परस्पर मोनसे अनलायनायनि गेजेराव थानांगौ खौसेथियाव थानांगौ सुखु सान्तिनि गेजेराव थानांगौ दे दा बिदि बे जाहैबाय ख्रिस्टियान न'खर दानिया बे ख्रिस्टियान न'खरखौ दाखांनोब्ला बोलोगोरा खालामनोब्ला जोंहा बेहाय माखासे आयदाफोर हरदों जों बेखौ रायज्लायगोन दा बे ख्रिस्टियान न'खरखौ गोख्रों खालामनोब्ला गोख्रों जानोब्ला ओरैनो थुलमुल मा थानांगोन नोंथांमोननिफ्राय एसे आइडिया हरनो हागोन नामा आइडियाफोर सेमिनारखाय एसे सोंलायनाय खालामसै मा थानांगोन माबायदि जानांगोन एसे आइडिया फंसे फंनै दे सोरबा बुंहरगोन नामा दे मा थानांगोन गोख्रों जानोबा जाब्लाबो जायाब्लाबो जाखागोन सेमिनारनि नियमा बेबायदि आरो बे सेमिनारनि नियमा बे जिरायनायाबो जायाखै जानद्रायखादों आरो सेमिनारनि नियमा बिदि नङा जिरायनाया सेमिनारनि जिरायनायबा एसे बेंखन जायो आरो बेंखन जिरायनांगौ ओमफ्राय ओरै सारिगिदिं जिरायलायनांगौ आरो सेमिनारनि ओमफ्राय बे दा जाय हक उपाय गैया जिरायबाय बेखौनो एसे जानद्रायलायबाय दे माबा मोनसे बुंहरगोन नामा सोरबा ओरैनो आइडियाफोर आंबो आइडिया मोनदेरबायो खोमा दे दा ख्रिस्टियान हिसाबै आरो एसे ख्रिस्टियान न'खर हिसाबै ओमफ्राय ख्रिस्टियान न'खरनि एसे गार्जेनफोर जानायखाय प्रथमाव गार्जेनफ्रा दे जोंनिया जेब्लाबो आर'जआव थानांगौ प्रार्थनानि नियमा जोंना थानांगौ दे प्रार्थनानि नियमा थानांगौ खारन ख्रिस्टियान न'खरखौ बोलोगोरा खालामनांगौबा प्रार्थनाजोंसो जोंना बोलोगोरा जायो ओमफ्राय प्रार्थनाजों जों गासैखौ प्रटेक्सन होनो हायो रैखाथि मोननो हायो आरो दे माबा मोनसे आनजाद बिपद निदान खैफोद सैताननि आनजादफोर फैदोंब्लाबो प्रार्थनानि गेजेरजों बे प्रटेक्सन जायो होबथा जायो नोंथांमोनाव बेखौ अभिगता हयथ' दङ एक्सपिरियेन्स दङ दे दा जोङो बेखौ बाइबेलफोर हिसाबै नाय एफिसियास 6:18 नाय एफिसियास 6:18 जेब्लाबो आर'ज खालामबाय होननानै भाइ दङ आरोखि दे आनसिजिंलि
जेब्लाबो आरज खालामलायनायखाय जोङो मोननो हागोन नोंसोरो बिनायजों आरो खावलायनायजों हेफाजाबनि लागारबो आरज खालाम जिउआ दैदेननाय बायदि आरो नोंसोरो आरज खालामनायाव नांथाब आरो बयबो गोथारफोरनि लागै आरज खालामनायाव सिरि मोननानै था प्रार्थनानि गेजेरजों जों थानांगौ प्रार्थनाजों खालामनांगौ न'खरगिरि बा न'खरजों जयैनो प्रार्थना खालामनाया मोजां दे बे प्रार्थनाखौ जों हारसिंब्लाबो खालामनांगोन जयैब्लाबो जों खालामनांगोन बांसिन जोङो हारसिं खालामो किन्तु जयै खालामोबा प्रार्थनाया मोजां बबे समाव मेनलि प्रार्थना जयै खालामनो मोननाय खाबुआ जोंहा मोनाबिलियाव प्रार्थना खालामनांगौ बे प्रार्थना खालामनायजों लोगोसे जा हायो जोङो बाइबेल पद मोनसे मोननै फरायनांगौ बाइबेल पद मोनसे मोननै फरायनानै जोङो आरज जों खालामनांगौ दे बा जोंनि खृष्टान न'खरा खौसेथियाबो बारा जागोन इउनिटिया बारा जागोन बेनिफ्राय आरो मा जोङो प्रार्थनाजों थानायखाय निदान बिपद खैदां खैफोद बेफोरो जोंनाव फैनाय नङा दे ओंखायनो जोङो प्रार्थना खालामो दा गार्जेनफ्रा बबेबा गिर्जायाव गार्जेनफोर प्रार्थना खालामै दङ जानायावबो खालामा उन्दुनायावबो खालामा सिखांनायावबो खालामा खामानि मावनायावबो खालामा सोरबा गार्जेनफोर दं साफा सानै थायो मन्दलियाव नोंथांमोनावबो निश्चय सासे सानैया थाखागोन बियो बेबायदियासो दुर्बल जायो मानसिया न'खरावबो दुर्बल आरो गावबो दुर्बल जायो पावारलेस जायो बिदि खृष्टाना ओंखायनो प्रार्थनाखौ खालामनांगौ बानो नाङा गुसुयैब्लाबो खालामनांगौ गोलाव खालामनाङा दे बेनिफ्राय बे फास्टिंखौ आरोबाव जोङो मा बे प्रार्थनाखौ फास्टिं जों मालाबा खालामनांगौ फास्टिं जों खालामोब्ला बोलोगोरासिन जायो जों थैजानो गिनो नाङा बोथिसे मोनजायाब्लाबो जों थैया दान्दिसेल' जों उखैयो ओमफ्राय दान्दिसे उनावहाय उखैगायो एडजास्ट जायो जायफ्रा फास्टिं खालामो बिसोर एक्सपिरियेन्स थागोन दान्दिसे उखैगोन दान्दिसे उनाव जों उखैगागोन बे टाइमा बारलांबा जों उखैगाहैफिनगोन जानाय समावहाय उखैगोन बेनि उनाव जोङो बावहैफिनगोन ओंखायनो फास्टिंबो जों खालामनांगौ दे जोंनि अनजाग्राफोर बेबायदि जोङो फास्टिंबो खालामो दे मन्दलियावथ' फास्टिं दं दा बबे समाव लायो फास्टिंआ लायाखै बे बायह्रानि बे BBC-निफ्राय फैनाय जेरै दाखालि खेबसे हरबाय 12 घन्टा 24 घन्टा बिदिखौ खालामबाय बिनि अनगायैबो मन्दलियावबो लानाया मोजां आइजोफ्रा लायो दा दानि समावथ' लानोसै आइजोफ्रासो लायो आइजोफ्रासो स्ट्रंसिन जाहैबाय बिसिना दे जोंनि गिर्जानाबो आइजोफ्रा लायो ओमफ्राय पेरेन्टआबो लायो एभ्रि मान्थ मोनफ्रोमबो मासनि प्रथम सप्तायाव जोंना आइजोफ्रा लायो सुक्रुबारावहाय दानि सुक्रुबाराव जादों बिसिना बेनिफ्राय सेकेन्ड सप्तानि रबिबाराव जेनेरेल लायो आरोखि जेनेरेलैहाय फास्टिं लायो फास्टिंखौ लानांगौ फास्टिं लानाया मोजां दे बिनिफ्राय